हेलो लोगोफोर गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि रंजालि बैसागु। आसा खालामो नोंथांमोना बे रंजालि बैसागुखौ मोजाङै मोजां मिनि खुसियै रंजा खुसियै एबा मोसानानै मोजाङै मोजां बारग'लांहोनो हागोन होननानै आङो मिजिंथिबाय। बेजों लोगोसेनो आंनि भिडिअ'सफोरखौ जाय नायग्रा नोंथांमोन आंनि भिडिअ'सफोरखौ नुयैया गोबावसैमोन जानांगौ। आं भिडिअ'स बानायनो हाथाराखैमोन मोनसे जेंनानि थाखाय। बेनिखायनो आङो भिडिअ'स लाबोनाया एसे गोबाव जाबाय। बेनिखायनो नोंथांमोना बे दिनैनि भिडिअ'खौनो एसेब्लाबो नायनानै आंनि भिडिअ'खौ मोजां मोनगिरि नोंथांमोना बे भिडिअ'सखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै लाइक, कमेन्ट, शेयार खालामलायदो दिनैनि भिडिअ'खौ। आरो जाय गोदानै चेनेलाव हाबफैयो नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो। आरो बेजों लोगोसेनो आं मा बुंबावनो दायो नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअ'सखौ थुदो। बेयाव बुद प्रसाद रेडि खालामगासिनो दङ दिउरिया, गामिनि दिउरि बियो। नायदो हागासिनो बायदिसिना नांगौ नालाय बेयाव। नायदो बे मन्दिरनि सेरावनो जोंनि गामिनि थानसालिनि सेरावनो समायना रमायना जायगाबो दङ आरोना। नायदो नुथायफोरखौ एसे मोजाङानो नुयो। बे सिगांथिं नुहुरदों। नायदो नारेंखलबो दानगासिनो दं बिथिंजाय। बैनो आरो मन्दिरा नायदो। बे मन्दिरानो आरो आं दायो हाबनानैबो दिन्थिगोन। दायो मानसिफोर फैथ'वाखै। नायदो मन्दिरा मेर गोदान दुमदों आरोना बैसागुआव बयबो मेर गोदान दुमो नालाय। नायदो बिथिंजायबो जायगाया एकदम समायना रमायनाथार आरोना। रोमैपुर होननानै बुङो गामिनि मुंखौ। जेरै गामिनि मुङा रौमैपुर, रोमै नंद्राया खिन्थु एसे मोजाङैनो नुयो। नायदो बाथौ थानसालिनि लांगोनाजों हाबगासिनो दं आङो। सिङाव हाबनानै दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो। दायो रावबो फैथ'वाखै आरोना, रावबो गैथ'वा। दसे उनाव फैनायखौबो दिन्थिगोन आङो। दायो रावबो गैथ'वा, नै सिङाव हाबबाय आङो। एसेबां गुवार आरो बारा गिदिर नङा नालाय गामियाबो, बारा न'खर गैया, 20 घरसोल' जानांगौ। आंबो बारा मोजां सानाखै नालाय। नै सिङाव दायो जेबो जाथ'वाखै, लिरनानै दोनदों आरोना। दायो बाहेरायाव रेडि खालामगासिनो दं नालाय। नै बाहेरजों ओंखारबोफिनबाय आङो। बाहेरजों ओंखारबोनायनि नुथायखौबो नुगासिनो नोंथांमोना। नायदो ओरैजाय थांफिनसिगोन आङो सिंखै। नै थालिर, नै साइड फारसेजों नैबे जाबाय बाथौ मेहेर दुमनाया। आं दहाय होनदोंमोन ना बाथौ मेहेर गोदान सोलायदों होननानै बैसागुनि। बेमोन आरो सिजौआ नै गिदिरानो 7-8 बोसोर जाबायना, गिदिरानो आरो सिजौआ। नायदो गोजौसिम दिन्थिबाय आं नोंथांमोननो। नै बुद प्रसादा दाबो रेडियानो जाजोबाखै, मोजाङै मोजां खालामगासिनो दं दायो। दिउरियाबो फाग्ला मबाइल दोनस्रोलायदों हनै। एबार आंनि बेकग्राउन्डआ नायदो, बेकग्राउन्डनिया मन्दिरा इनो आरो थानसालिया, बाथौ थानसालिया। ओइनोमोन दिउरिया दहायो रेडि खालामबाय थानाया। नायदो बेकग्राउन्डजों दिन्थिदों आङो। दहायो बेक केमेराजों दिन्थिदोंमोन नालाय, दायो फ्रन्ट केमेराजों दिन्थिदों आरो आं। नायदो सिङाव हाबफिनबाय आङो। सिङाव हाबनानैबो फ्रन्ट केमेराजों दिन्थिबाय आङो दहायो। नै बुद प्रसादा रेडि जाजोब्बाय आरोना। खालामखांनानै नैबे सिङाव दोनफैबाय आरो थानसालिनि सिङाव। दसे उनावनो आर'ज जासिगोन। आर'जनि नुथायखौबो नोंथांमोननो एसे दिन्थिगोन आङो। नै बिसोर सानैयानो दिउरि। नै बेयाव फिरफिला बिरहोनो नागिरदों आरोना गोदान बोसोरनि। गोदान बोसोर हेपि रंजालि फोरबोनि बिनि फिरफिला बिरहोनाय नुथायखौबो एसे नोंथांमोननो दिन्थिलांनोसै। बांद्राय गोलावबो बानायनो होननानै सानाखै आं भिडिअ'खौ। बांद्राय गोलाव बानायोबा माने नोंथांमोनहा बर जागोन ना नायनो। बेनिखायनो आङो एसे सुंद'यैब्लाबो दिन्थिलांनोसै जोबजासे। नोंथांमोना बेखौनो नायनानै गोजोनगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। थुदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय था। फाइनालि दायो फिरफिलाया बिरहोखांबाय। नोंथांमोना नुनो हादों गोजौआव नायदो बिरगासिनो जोंनि फिरफिलाया, बाथौनि फिरफिलाया। दायो नायदो इयाव राउन्ड गिदिंगोन। राउन्ड खनबासो गिदिंगोन नामा। राउन्ड खनबासो गिदिंखांनायनि उनाव जोङो थानसालि फारसे ओंखारलांनोसै। थानसालि फारसे ओंखारलांनाय नुथायखौबो नुनो मोनगोन दसे उनाव आरोना नोंथांमोना। दायो नायदो गिदिंगासिनो राउन्ड मोनबासो गिदिंगोन आरो। गिदिंखांनायनि उनाव थानसालियाव थांगोन। थानसालिनि सिङाव आर'ज लानाय जागोन आरोना। आर'ज लानाय नुथायखौबो दिन्थिगोन आङो। नै बेयाव दिउरिफोरा रेडि खालामजोब्बाय। आलारि बाथिफोरखौ फोजोंबाय, आगरबाथि सावबाय। बेजों लोगोसेनो मोनफा मोननै मुवा थालांनायफोरखौ होगासिनो दङ। दसे उनाव आर'ज लानोसै जोङो। आर'ज लानायनि नुथायखौबो नोंथांमोननो दिन्थिनोसै। नैबेयाव आर'ज लानो रेडि जाहांबाय गासैबो।